खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 2 मार्च 2023 मंगलबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन जेनिबो आंखाल जानाय नङा सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनोबो हागौ बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन मावनो लानाय खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन देहाया मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां गोबां धोन आरजिनोबो हागोन बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां आयाबो बांनो हागौ सोरजोंबा बाख्नाय जागोन न'खराव दिनै अननानै फैगोन बिमा बिफानि अननाय आरोफोरखौ दिनै मोननो हागौ गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन लाइमोनफ्रा दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननाया मोगथाङाव जाफुंगोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआबो बांनो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां मोननो गोनांखौ दिनै मोननोबो हागौ आयाबो बांगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन सोरजोंबा दिनै बाख्नाय जानो हागौ देहाया मोजाङै थागोन गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायनो हागोन। मिथुन राशि गिबि हांखो ख स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन मोनफ्रोमबो खामानियाव माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ सोरजोंबा एना एनि जानोबो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजावबो मान मोननो हागोन गोसोनि बोलोआ नाथाय अब्लाबो लोरबां जानोबो हागौ मावनानै खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन देहाया मोजाङै थागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ समाजाव दिनै गोबां मान मोननो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोआ दिनै जोबोर उसाव बादाव जागोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ आरो नेगेटिभ साननायबो फैनो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनो हागौ सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब लानांगोन समाजाव नाथाय लोगो लेवाबो बांनो हागौ बहाबा दावबायनो बा हान्थिनो खाबु मोनगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियावबो मोजां होनजायो गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन न'खराव अननानै फैगोन समाजाव मान मोननो हागोन गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जानोबो हागौ देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन गुबुनजों गोरोबनो गोब्राब जानोबो हागौ
गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव जोबोर मोजां। देहाया मोजाङैनो थागोन। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। गोबां खामानियाव दिनै मुखुबबो थागोन। सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननाया मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। बेफार फालांगियाव गुबुनजों फेर फाथिनोबो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ। गोदान थांखि लानो हागोन आरो गोदान खामानियाव आखाइ होजेननोबो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननोबो हागौ। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। समाजाव लोगो लेवा बांगोन। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ। गोसोआव दिनै गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन। गोसोनि बोलोआबो बांनो हागौ। समाजाव बयजोंबो मान होजागोन। न'खराव दिनै अननानै फैगोन। बिमा बिफानिफ्राय अननाय आरिफोरखौ मोननो हागौ। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां होनजायो। देहाया मोजाङैनो थागोन। गुबुननिफ्राय हेफाजाबबो मोननो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबर नांगोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव गोब्राब जानो हागौ। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै देबर नांगोन। रांखावरियाव मोजांब्लाबो खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। समाजाव दिनै मान मोनगोन। बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन। अब्लाबो नाथाय देहाया बारा मोजां थायाबो जानो हागौ। गगा बायदिसिना फिसा फिसौ बेरामजों खस्थ' मोननांनोबो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। न'खराव दिनै अननानै फैगोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबबो मोननो हागौ। मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागौ। गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। मोनफ्रोमबो खामानिखौ मोजाङैनो मावफुंलांनो हागोन। सिगांनि बबेबा जेंनाखौ दिनै सुस्रांनोबो हागौ। गोदान खामानियाव आखाइ होजेननो हागोन। न'खराव दिनै अननानै फैगोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोनगोन आरो सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिकबो जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै देबर नांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा माबा मोनसे गोरोन्थि जालांनो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय गाज्रि खौरांबो मोननो हागौ। समाजाव मान मोनगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनोबो हागौ। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो।
देहाया नाथाय बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ जानाय लोंनायाव दिनै सांग्रां जानांगोन न'खराव अनलायनाय फैगोन गुबुननिफ्राय हेफाजाबबो लानांनो हागौ बिमा बिफानि अननाय आरोफोरखौ नाथाय मोननो हागोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ सांग्रां जानांगोन मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन समाजाव लोगो लेवा बांनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन सोरजोंबा दिनै बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांनो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन आरो दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों